दासो फैबाय जानो गिदोंमोन मानो गियो एफा सिख्ला देरखानाय मानसियानो आलौना आलौना थानो हादिया आरो साम'साबो गोलैलायलांबाय आखाइजों जानांबाय हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि समायना ब्लगाव आरो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थाग्रोबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब बानायना होदो साबस्क्राइब थाब थाब बानायथाराखै माथो थाब थाब बानायना होदो ओमफ्राय दा नै सिखा लाना फैदों माने बन दाननो नागिरदों नै बोराया दानगासिनो हारसिंनो रागा जोंदों आंखौ थाब फैनि आंहा जि सुनाय मानाय गोबावदोसो फैदों बेसे बुरजा दानखो गोबाङैनो दानबाय गोलोमलायबायनो दा आंबो दानसै बेखौ सिनदो फिसा फिसाखौ नै के सिननो हागोन ना हाया इफोरखौ हायालै मानो सिननो हाया हौवा मानसि जानानै नांगोनथ' देलाय मानो हाया ओरैनो हौवा मानसि जादों नामा नोङो देलाय नायनो नोंलाय हौवायालाय मानो गनांगौ जाखो खनसे माबानानै होदो बिदि माने रुवादो सिननाय नायामोन आरो ओमफ्राय आंबो हागोन ना हाया सिननाय नायनो नागिरदोंब्रा फिसा फिसाखौ आंबो हायो हानायालाय आखाइया सायोना जोंना हौवा मानसिफोरना साया बोलो दे जै मैदेरनि बोलो नोंखौ सोर एफा गिदिर गिदिरखौ सिननो होदो नोंखौथ' आं फिसाखौसो सिननो होदोंमोन आंथ' नोंखौ एफा गिदिरखौ सिननो होआखैना गोरान जाबायब्रा फिसा फिसाखौ सिननो होनदो रुवायानो गजानोसो नागिरदोंबा फिसाखौ सिननो हाया रुवायानो गलांसिगोन फिसाखौ सिन ओइ लागाव गावथारसिगोन ओंखायनो गावथारसिगोन नालाय इयो एखे जुजिथारदो नामा जै सिरिरा गोदो होथारोमोन ओमफ्राय दा हाला जै सिरिरा हामारबाय सिननो हामारबाय नै थाब्ला गावबाय आरो नै हामारथ' आरो मानसिया बोलो दं आरो उल्टां बाल्टां बेजे दंना ओंखायनो नै इसेल' दाननो हाबाय आरो ना माने फिसाजोआ स्कुलाव लायनो थांनो जाबाय टाइमा ओमफ्राय गावा इनै हारसिं दानलानो आंदोसो थांफानोसै आरो इयो दानला आरो इयो दसेल' दाननायावलाय बेसे बुरजा रायलाय रायलाय मानो दानला खोथालाय मा ओंखाम उखैदो दै गांदो गोजां बोथोराव दै गाङो नामा गोजां बोथोराव दै गाङालै गाङाथ' दै गांनाय अर गांनाय मेंदो दस' ओमफ्राय दैखौथ' गाङो बारु बे अरखौ सोर गाङो जानोथ' खोथायाव थांबाय आरोना थांफासोदोंमोन इदिखो थांफासोदों दैखौ बयबो गाङो अरखौ सोर गाङो होमबाबोथ' आंहानो थुनथुला फिसायैनो उन्दुना दं है गैथ'ला थांनो हाबा दिनै नों फिसाजोखौ लाना फै हाया इयो मालाबाबो थांनो हाया
दसेल'सो जादोंमोन थांनायसै आरो बेसे 2 घन्टा 9टानिफ्राय 11टासिम दे बिदिबा आं थांबाय थानोसै बाय बाय नै आंहा फिसाजोखौ लाबोखांनानै जलफि जालायनोसै जलफिनि आयौ गोलैबायसो खारलाबायदो फिसाजोखौ दोननो थांना बेखौ मोनबोबाय दा आराम बाथोन देना जानोसै बानलु नै बेयाव दं आरोना दुन्दियाबो सामब्रामबो बेखौ आं दा हानानै लानोसै देनानै जानोसै अरबा हाथाय होयो नालाय मा गारलाबायखो गारहरदो गावआनो लेथ्रा खालामबाय थायो होनगोनथ' आरो आंलाय ओइ देलायग्रा दोनग्रा दं देलायग्रा दोनग्रा थां मेथाइयानो थेर लाखादो माबा मेथाइनि दाहरा जाबाय दं ओमफ्राय दा आङो ओरै सिथा सिथा हानानै लानोसै बेनोसै आरो ओमफ्राय नै दा आं देनोसै हाखांबायदि हाना लादो आरोना नै थबसियावबो एसे होबाय थबसियाव ओमफ्राय नैयाव खनायाव मा होनो बानलु सामब्राम गुफुर दुन्दिया देनानै लाबाय आरो ओमफ्राय आंखौ दा देनोसै मस्तिनो मस्ति जानोसै ओमफ्राय लोगोबो गैया हारसिंसो जागोन आरो गोखै जागोनावनो देबाय थानोसै आं दा नै आं दा देखांबाय ओमफ्राय दा जाबाय थानोसै लोगोबोथ' रावबो गैखाया नालाय जानोसै फिसाजो जानो होनोबो नुबोखाबाय आं हारसिं जानोसै संख्रि नांदोंना नाङाखै जादों संख्रिया बानलु आरो नोगोद जाखाबाय बारा बानलु जाया आङो ओमफ्राय नै हाथायाबो बे फारसेखि अरनो हाया हागोमा रज'नानै जि सागासिनो एकदमबारे नै फारसेयाव जनो हायो फारसे लासै लासै जानांगौ हाथायानो फारसे रुबायजोब्बाय आंना इखिजा अरनो हाला नालाय हागोमा रज'नाया ओमफ्राय दाखालि माइ हानायावसो ओंखारदोंमोन ना ओमफ्राय दा जाफिननानै जेबो अरनाया इखिजा इखिजा अरबाबो माने इखिजासो मोदोमाव अरजाबना लाहैयो आरो हागोमा रज'नाया जि खस्थ'खा बानलुआ मा होनो गोमोनबाथाय बिराद साइज जागौमोन गोसां जाबाय दा फिसाजोआ एर'प्लेनखौ गिसोगारो एर'प्लेन गाबबाय दंना गिनानै खारना थाहैबाय किल' नांगौ आरो हाथायानो रुबायजोब्बाय गोबावानो जाबाय ओमफ्राय सप्तासे जाबाय खोमा अरिया बेखौ अरबा माने मोदोमावसो अरजाबखायो आरो हाथाया खैबायानो फारसेजों बरनो हाबासो सिगांखैजासो हरनोसै आं नै आंना फिसाजोआ एर'प्लेन गियै दासो फैबाय जानो एर'प्लेन गिदोंमोन मानो गियो एफा सिख्ला देरखानाय मानसियानो आलौना आलौना थानो हादिया आरो ओमफ्राय साम'साबो गोलैलायलांबाय आखाइजों जानांबाय ओंखायनो फिसाजोआ थबसेयावनो जाफैबाय आंनि बानलु होनायाव जानो हाला नालाय इयो बानलु होयै दोन्दोंमोन आं इनो ओमफ्राय थबसेयाव जाबाय गथ'आ नै मालाय प्लेटबो लायना फैजादि आंजों बिदिब्ला बाय बाय दोनथ'बाय ना दोनसै
दोनसै जाबाय थानोसै जों